खुलुमबाय दिनैनि टेक्निकल बड' निउज आपडेटआव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एक भारत श्रेष्ठ भारतनि आमोलाव भाषा संगम हाबाफारियाव बर' रावखौ सोसननाय रादाबा बर' रायजो राजाफोरनि गोसोआव रंजानाय लाबोदों। 29 नभेम्बर 2018आव BBK निउज लाइव मुम्बाइआव बर' सावथुन सिलिंखारखौ दिन्थिफुंनाय जादों आरो दान मोनसेयावनो गासै 300निख्रुइबो बांसिन खेब दिन्थिजादों। सा-सानजा भारतनि नागालैंड हादोरसानि थागिबि नागाफोरनि गाबगोनां हर्नबिल फेस्टिवलआ 1 दिसेम्बरनिफ्राय जागायसिगोन। मैया थांनाय 29 नभेम्बर खालारखालि बरपेटा जिल्लायाव गंसे ट्राक गारिनिफ्राय हाथियार मोनदों आरो सानै हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। एक भारत श्रेष्ठ भारतनि आमोलाव भाषा संगम हाबाफारियाव बर' रावखौ सोसननाय रादाबा बर' रायजो राजाफोरनि गोसोआव रंजानाय लाबोदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बर' रावनि भाषा संगम हाबाफारिखौ जम्मु एन्ड काश्मीरनि केन्द्रीय बिद्यालय हुमहामाआव खालामलांखांबाय। नोंथाङा माबोरै दं? नोंथाङा माबोरै दं? नोंथाङा माबोरै दं? बेनि अनगायैबो भाषा संगम हाबाफारिनि बर' राव फोरोंथाया केन्द्रीय बिद्यालय पुणे महाराष्ट्रआवबो जानानै थांबाय होनना मोनथिनो मोननाय जादों। खुलुमबाय। खुलुमबाय। Next sentence. What is your name? Non-Thani Mungama. Non-Thani Mungama. भाषा संगमा जाबाय माहारियारि खौसेथि सानस्रिखौ फालिनो थाखाय भारतनि सुबुं सम्पद जौगाखां बिफाना लानाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिखौ केन्द्रीय बिद्यालयफोर बादि सोलोंथाइ फसंथानफोराव फुंबिलिनि जथुमा एबा मर्निं एसेम्बलिआव फरायसाफोरनो मावफुंनो होनाय जायो। मोनथिना मोननाय बादिब्ला भाषा संगमा जाबाय भारत सोरखारनि सुबुं सम्पद जौगाखां बिफानजों लाजानाय मोनसे हाबाफारि जेराव भारतनि मिरुआरि फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ भारतनि संबिजिरनि मोन 22 रावफोरनि फोरोंथाइ होनाय जायो। भाषा संगमनि ओंथिया जाबाय मोनसे रावखौ गुबुन मोनसे रावाव रावस्लायनाय। 29 नभेम्बर 2018आव BBK निउज लाइव मुम्बाइआव बर' सावथुन सिलिंखारखौ दिन्थिफुंनाय जादों आरो दान मोनसेयावनो गासै 300निख्रुइबो बांसिन खेब दिन्थिजादों। थांनाय 29 नभेम्बर खालारखालि BBK निउज लाइव मुम्बाइआव बर' सावथुन सिलिंखारखौ दिन्थिफुंनाय जादों आरो दानसेयावनो गासै 300निख्रुइ बांसिन खेब दिन्थिजादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मुम्बाइ बर'सा गौथुम आफादा बडा खेरखातानि दिहुनजानाय सिलिंखार बर' सावथुनखौ देग्लायनि बयनिख्रुइबो साबसिन बर' समाजजों गोरोबनाय बर' सावथुन होननानै फोरमायहरो। लोगोसे सिलिंखार बर' सावथुना मोनसे बर' हारिनि थार जारिमिनजों गोरोबफ्लेनाय होननानै मुम्बाइ बड' ससाइटिनि गासै दैदेनगिरि आरो नायगिरि बिथांमोना फोरमायहरदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। फोरमायबावदों दि बर' समाजाव बर' सावथुन आं बर', दिल्ली टु बड'लेण्ड आरो सिलिंखार बेफोरबायदि बर' सावथुना मोनसे बाख्नायजाथाव बर' सावथुन होननानै फोरमायबावो। बर' सावथुन सिलिंखारखौ आसामनि अनगायैबो दाब दाब रायजो जेरै दिल्ली, बेंगालुरुआवबो गोबां बर' सुबुंफोरा दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरनायबो खौरां फैदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि सिलिंखार बर' सावथुना खम समनि गेजेरावनो गासै 300निबो बांसिन श' जाबाय होननानै प्रडिउसार बिथाङा फोरमायबावदों। बे समावनो मुम्बाइ बड' ससाइटिनि गाहाय नेहाथारि आरो गोबां सुबुंफोरा मुम्बाइआव दासिमबो बड'लेण्ड हाउसनि बागै रावबो उदिस लाहैयिनि थाखाय दुखु फोरमायो। खोथा हानाय बादियै BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बोसोरावनो बड'लेण्ड हाउसनि बागै सावरायनायनि खोथा होसेयावबो बैसागो फोरबो खुंहैनानै लाख लाख रां खरसा खालामनानै नुजाथि होयैखौ दुखु फोरमायो।
सा-सानजा भारतनि नागालैंड हादोरसानि थागिबि नागाफोरनि गाबगोनां हॉर्नबिल फेस्टिवला 1 डिसेम्बराव जागायनानै 10 डिसेम्बर 2018 आव जोबहैगोन होनना मिन्थिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला नागालैंडनि नागाफोरा बै मेहेरगोनां फेस्टिवलनि थाखाय बिसोरनि ट्रेडिशनेल मोसानायखौ सर' खालामगासिनो दं होननानै मिन्थिनो मोननाय जादों। थांनाय 29 नभेम्बर खालारखालि बरपेटा जिल्लायाव गंसे ट्राक गारिनिफ्राय हाथियार मोनदों आरो सानै हमजादों होननानै सुलुङाव मिन्थिनो मोननाय जादों। थांनाय 29 नभेम्बर बृहस्पतिबारै बरपेटा जिल्लानि सिंजों फैनाय 31 नं राजा लामायाव बरपेटा पुलिसा ट्राकफोरखौ चेकिं खालामनायाव गंसे AMA 7071 नं ट्राक गारिनिफ्राय गंनै पिस्तल मोननो हायो होननानै सुलुङाव मिन्थिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला गंनै पिस्तलखौ ट्राक गारिनि बाक्सु सिङाव दोनखोमादोंमोन। ट्राक गारिया बरपेटा रोड सिमिलागुरिनिफ्राय बाक्सा जिल्लानि सालबारि साब डिभिजनसिम थांगासिनो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।